सेसापानी कादंगा दक्षिण प्लासगुरियाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा थांनाय हरनि समाव तामुलपुरनि सेसापानी कादंगा दक्षिण प्लासगुरियाव पाग्लादिया दैमानिफ्राय फैनानै हाग्रानि मैदेर मानैया खाथिं बर'नि माइ दोनग्रा न'खौ नाख्रेबना गालाङो। जेब्ला मैदेर मानैया खाथिं बर'नि न'थिं फैदोंमोन अब्ला न'खौ आनज्रायना न'निफ्राय जानगाराव थाथ'दोंमोन। न'खरनि सुबुंफोरा सानदों थालिर जानानै थांगोन नाथाय PMAYG जों लुजानाय सरकारि न'आव जानो थाखाय थिनानै दोननाय माइ दंमोन। बे माइखौ जानो नाजानायजों मैदेरा न'नि बेराखौ नारफ्लंना गालाङो। न'नि बेराखौ नारफ्लंदोंब्लाबो माइखौ जानो मोनलाङासै। लोगो लोगो गामिनि खाथिनि सुबुंफोरा होबथाफैयो आरो गुबुन फारसेथिंजाय खारलाङो। खहा जानाय न'खौ फोसाबनो रांनि मदद मोनोब्ला मोजां जागौ आरो होबथानायनि राहा खालामना होबा हागौमोन होनना बुंथियो खाथिं बर'आ। जोङो बैयाव दंहैयोमोन लामायाव। फैगोनखौ मिथिखादोंमोन? फैगोनखौ आं एसे थाल खालामखादों। नङाबा जाथारा दा। माबैसेमोन मैदेरा? मानै। बेलेग दिनावलाय बिदि खालामफेरामोन आरो। बिसोरबा अबे जायगानि फैखो? उन्दुवाखैमोन नोंसोरो? ओहो आं एसे उन्दुनायखौ इसेबां माबा हाया सांग्राङैनो थाखायो एसे। मा दंमोन बे न'आव? बेयाव माइसो। मा मुं नोंनिया? आंना खाथेंखौनो होनो। खाथें मा लिरो बर'? बर'आनो। मा गामि बियो? अबे बे? खादङा होनो। खादङा। माबैसेमोन मैदेरा? मानै। मा दंमोन बेहाय न'आव? बेयाव? इसोरनि अननायाव बासायबाय माइ दं। माइ दंमोन? खामला मावनानै दोननाय? दोननाय। आं मोसौनिखौ बुथुमथ'वाखै आंहाबो एसे थैजोबथावनांगौ ना। बे न'आव थायोना थायामोन नोंसोरो? मानसि थाया। थाथ'वामोन? थाखाया बिदिनो जानाय लोंनाय दोनो। माल माथा बासन बरथन दोनो? उन्दुग्राया बै सानजाहानि न'आवसो थाखायो आं हानि बिथायावसो थाखायो दोमनो। बेयाव बर' बायदिखाय आं थाखाया आरो न'आ ओंखारफोजोबनो हायाखैना आद्रा जानानै दं। आं फैसा सोनो हायाखै। बेखायनो आद्रा जाना दंमोन? आद्रा जानानै दं। मा लुबैनो हायोबा फैसा लुबैसिगोन एसे बैयाव दौनो बायदि। न'खौ फोसाबफिननो थाखाय? हायोबा आं बेखौ एसे सुबिदा होयोबा आं न'खौ एसे मावफिनगोन। आं जाया खस्थ'यै सोलिगोन ओमफ्राय ओइ उखुमफोरखौ एसे साफा खालायगोन आरो नै थमब्लाफ्रा फैखायो फैखाथारो। फालो फैयोना मासे मानै? बे मासे मानैया। फालो फैयोना फैया? फालोआ मालाय फाग्लाथिंसो। बे मासे मानैखौनो बन्द' खालामनो हायाखै माथो सिखाव हिसाबै फैलुबाय थायो। नोंस्रा सोर सोर दं न'खराव? जोंहा बे साथामानो आरो सासे गेदेरा हाबा जाबाय बे उन्दै जों बोराय बुरै बे साथामानो। साथामनि बारगाबो रावबो गैला बे गेदेरा हाबा जाखाबाय। खैमन दंमोन माइया? 10 मनसो दंबावो आरो आं मोसौनि बुथुमथ'वाखै आंहाबो एसे फेलु थानांगोन ना लासैहाय बुथुमगोन।